बेफोरबायदि कारिगाव गार्डेनाव लोगो हमहैनायानो आंहा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गाज्रि भाइरेल रोखोम खालामना होजाबाय। आंबा बिब'लालाय ओरैनो स्मेस बायदिसिना खेलायगोन बेफोरबायदि माबागोन आरो दा हथात बेफोरबायदि साननानैनो बियो बेखौ गावखौ लायैनि आंखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना होबाय आरो आंखौ बिराद गोसोथारमोन बियो बिराद मोजां मोनोमोन आंनि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। गिबियावनो नैबे बेरेफुंजायाव आंनि गोसो गोथारै खुलुमनायखौ नाजावनानै लादो। दा आङो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। बे सानसुमा फंबायनि बाथ्रायाव खोनानाय बायदिब्लाथ' दाया गावनि नङा, नाथाय दायखौ मावदों सोरबाया, सोरनावबा गोलैबाय दाया। दा बेनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे फंबाय सानसुमा नार्जारिया गावनि सायाव दाय गैया होननानै बुङोबाबो भुल जागोन। मानो होननानै बुङोबा सानसुमा नार्जारिया सासे हाबा जाखानाय थ' गोनांखा आरो फिसाय गोनांखा हिन्जावजों मानो बेफोरबायदि रिलेसन लाखिनांगौ? नोंथाङा जुदि बिब' हिसाबैसो मोजां मोनोमोनबा बेयाव नोंनि गोरोन्थि गैयामोन। नाथाय रायजो राजाफोरा दि नोंखौ बिब' हिसाबै मोजां मोनदों होननानै मालाबाबो साननाय नङा। मानो होननानै बुङोबा फंबाया बिब' हिसाबै गुबुन जायगायाव बेलेगनि हौवा गोनांखा हिन्जावखौ लोगो हमहैनाया मोनसे जोबोर मेन पइन्ट लानानै फैदों आरोना। बेयाव बिथाङा लोगो हमहैनाङामोन, बेयावनो गोरोन्थि जादों। आरो बे दायाव दा रायजो राजाफोरा फंबायखौसो गाज्रि मोनसिगोन। मानो होननानै बुङोबा बर' हारिनि गेजेरावबो बेफोरबायदिनो सासे सानै दावगाफुनो ओंखारनाय बर' लाइमोनफोरखौ बायदिसिना रावजों बायदिसिना भाइरेल खालामनानै गाज्रि नोजोराव खोख्लैनो नागिरो। बेफोरखौ गाव गावनो साबधान थानाया गाहाम। गिबियावनो मोनसे बाथ्राया फैयो, हाबा जाखानाय फिसाय एबा हिन्जावनि बागै नुयोब्ला बा रायलायनाय बायदिसिना लोगो हमनाय नुयोब्ला बयबो रायजोफोरा सन्देह सानखायो। ओंखायनो बैफोरखौ फंबाया एसे साबधानै थानाया गाहाममोन। मानो होननानै बुङोबा दा रायजो राजाफोरा लोगो हमहैलायनाय, फनाव मेसेज गेलेलायनाय, बायदिसिना फन दानलायनाय बैफोरबायदि रावखौ खोनायोब्ला फंबायखौसो दुसिगोन। बेनिखायनो फंबाया एसे साबधान थानाया गाहाममोन। दा फंबाया मोजांनि लामायाव फैदो, मोजाङै मोजां गावनि जि रोंगौथि बे रोंगौथिया दावगानायनि लामायाव फैबाय थादोंमोन। मानो होननानै बुङोबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गाव गावखौनो एसे साबधान थानाया गाहाम। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव गावजों गाव खारलायनाय, दोनखारलायनाय आरो हाबा जाखानाय सेंग्रा सिख्ला गावजों गाव दोनखारलायनाया बारा जादों। बेनिखायनो बेनि गेजेराव आरो भाइरेलबो खालामनानै होजायो। बैफोर भाइरेला मानो थाखाय जायो? मेन पइन्टआ बेनो जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, जोंनि आइजो माहारिफोरा हौवा माहारिखौ संसार दानाय बेलायाव फोथांनानै लाखिनाया हिन्जाव माहारिनि बा आइजो माहारिनि आखायावनो दं। आरो फोथैनाय बुथारनाया हिन्जाव माहारिफोरानो न'खरखौ खुङो बा न'खरखौ दायो, बिसोरनो दायाव खोलैनो हायो। नंगौखौबो नंखाय, नंखायखौबो नंगौ खालामनानै बिथांमोना फासायनो हायो। बेनिखायनो आइजो माहारियानो बुहुमाव बयनिख्रुइ देरसिन होननानै सुबुं माहारिफोरा फोथायो। संसार दानाय, गथ' गथाय खांनाय बायदि बिबोनाव हिन्जाव माहारिया गिबियै आगान होनांगौ जायो। गिबियावनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट थाहैबाय, नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ
साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामलायदो। मानो होननानै बुङोबा आंनि गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननि चेनेलाव नटिफिकेसना मोनहैयो। थौदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदिनि चलो। खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन। मैयासो जे आंखौहाय माने ससियेल मिडियानि गेजेरावहाय जे भाइरेल खालामनाय जे साथिला बसुमतारी आरो सोमावसार बसुमतारीया जे आंखौ फेसबुक इउटुबावहाय बेफोरबायदि गाज्रि रोखोमैहाय आंखौ दिनै भाइरेल खालामनानै होदों। गावनि बिसिजोंहाय गावनि हिन्जावजों बेफोरबायदि लाइन मारिदों, गोसथोदों, बमब्रायदों, बेबायदि गाज्रि आखु देहा सोलेरनि सोमोन्दो लाखिदों होननानै आंखौ इउटुब फेसबुकआव गोबां रायजो राजाफोरखौ आंखौ गाज्रि मोनहोनानै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव आंखौ भाइरेल खालामनानै होबाय। सरि आदा आब' आरो रायजो राजा नोंथांमोन, बे जाथाया नङा, आं बे घटनायाव गैया आरो आं बेफोरबायदिबो खालामाखैबो जेबो। जास्ट आङो लोगो हमहैदों, लोगो हमहैनानै फेसबुक बानायनो होननानै माने फेसबुकखौ नायहोदोंमोन आङो। जास्ट 10थासो जाबायमोन आं बाव लोगो हमहैदों कारिगाव गार्डेनाव। दा बेखौनो गावनि जे हौवाया मोनथिनानै आंजों बेफोरबायदि माने मोजां मोनलायनानै आंखौ गाज्रि खालामदों, देहा सोलेर खालामदों होननानै फिसाया फेसबुकआव आपल'ड होनानै दिनै आंखौ रायजो राजा पाब्लिकफोरनि गेजेरावहाय दिनै सोमोनांथाव भाइरेल खालामनानै होबाय आदा आब'मोन। आं बेफोरबायदि सानाखैमोन, आङो बेखौ आब' होननानै आङो बेखौ आब' होननानैसो आं मोजां मोनोमोन आरो आं बेखौ बमब्रायाखैबो, आं बेखौ मोजांबो मोनाखै। बियो आंखौ गोबां गोसथोयोमोन खुथार खुथार बेफोरबायदि। बियो आंनि नाम्बारखौहाय लोगोफोर, बियो आंनि फेसबुक लाइभ होबाय थानायाव मोनायावहाय बियो कमेन्ट हरनानै आंनि नाम्बारखौ बिहरदों। ओमफ्राय बिहरनानै बिनिफ्रायनो वाट्सएपआव सिमिस खालामनानै बिनिफ्रायनो फन, बिनिफ्रायनो सिमिस खालामबाय थायो। दा बेफोरबायदि आंबो बिब'लालाय एसे माने एसे गामि खाथि बिसमुरि माने बासबारि नालाय, ओंखायनो एसे गावबो आंनि भिडिअखौ नायबाय थायो होननायखाय आङो नाम्बारखौ हरबाय। हरनानै आङो बेनिफ्राय आब' लिंबाय, बेनिफ्राय गावबो फन खालामो, ओमफ्राय आंबो गाव फन हरोबा आं दिखोयो, सिमिस बायसिना हरबाबो आं रिप्लाइ खालामो। दाना बिनिफ्राय फैयै जेब्ला सप्तासे मास मोनसे जायो होनबा मोजां मोनलायनाय थायनाय बायदिसो जाबाय। दाना आङो फेसबुक बानायनो होननानै थांबाय, फेसबुक बानायनो होननानै थांनानै आङो दा बेफोरबायदि घटना बेफोरबायदि गाज्रि जादों होननानै आंखौ लिरथायनानै होबाय आरो बे साथिला बसुमतारीया। गावहा दाखालि बावैसो एसे गोबावानो जाबाय माने ससियेल मिडिया निउसावहाय सासे हौवाजों दोनखारखांबाय, निउसाव होजाखांबाय आरो दा साननै ना सोंबा हर थाहैदोंमोननो। दा बावबा मा जाखो, दा आंहासो नंखाय बेफोरबायदि कारिगाव गार्डेनाव लोगो हमहैनायानो आंहा बेफोरबायदि ससियेल मिडियाव गाज्रि भाइरेल रोखोम खालामना होजाबाय। आं बेखौ खुथार बुंमोन, आं नोंखौ लानो हाया मानो हाया होनना बुंमोन आरो। दा आंथ' जेनेबा बिब'लालाय ओरैनो सिमिस बायसिना खेलायगोन बेफोरबायदि माबागोन आरो। दा हथात बेफोरबायदि साननानैनो बियो बेखौ गावखौ लायैनि आंखौ ससियेल मिडियाव भाइरेल खालामना होबाय आरो। आंथ' जेबो गोसोआनो गैया आरो आंनि दायानो गैया जे आंथ' सेंग्रा मानसि नाबालक, जे बेहा सासे गथ' गोनांखा, जे सासे फिसा गोनांखा आरो हौवाबो दंखायो बेहा। अब्ला सासे सथि हिनजाव मोनब्ला, जुदि बे मोजां आखुनि मानसि मोनब्ला दिनै आं बायदि मानसिजों मानो बेबायदि गोसो गोरोबनांगौमोन आरो मोजां मोननांगौमोन। आंथ' जेनेबा बेफोरबायदि बिब' हिसाबै मोजां मोनबाय, आङो जेनेबा खेला बुंबाय, आब' आं नोंखौ मोजां मोनो मायो बेफोरखौ बुंबाय। जेनेबा आजिखालिथ' ससियेल मिडिया जुग, बेफोरबायदिखौ बयबो सारा दुनिया बुंखायो। दा बेफोरबायदिखौ माने खोनानानैनो बियो माने आंनि माखौ नायनानै बिदि मोजां मोनलांखो लासै। दा घटनाया जाबाय गाहा जेला सासे हौवाजों लोगो हमखांनानै जेब्ला दाया जाखांनाय आंखौसो उल्था बेफोरबायदि लिरथायबाय आरोखि। दा बै हौवायाथ' गैया, जेबो हौवाखौ मिन्थियासै बेबा बबेनि। दा आंहासो लरग' जाबाय, मैया खालामनाय जायासै, नायगोरबावसै होननानै आङो दानगोन ना दाना होननानै बिनि पस्ट होनायखौ आङो नेबाय थादोंमोन, खिन्थु बे दानाखै। दिनै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। बियो फनखौ रिसिभ खालामाखै, आङो आंनिखौ हमैखाय आंनिखौ बिजि खालामबायदां होननानै आङो सासे लोगोखौ फन बुहोबाय। दा फनानो नांला, सिमखौ बख'खो ना माखो, बा बे नाम्बारखौ लागोन ना माला मिथिला आरो। आं मैयाहाय माने मैयानि समावसो माने फना जायोमोन बिना, हमजायोमोन। ओमफ्राय दिनै हरबाय आङो रायज्लायनो होननानै, फनानो हमजाया, माने सिमखौ बख'बाय खोमा, गिखो ना माखो बिबा। दा दाया गावनि हिनजावनिनो खालालाय, दा बहाथो बेफोरबायदि हिनजावा फोरमायना लानो हानो। माने बेफोरबायदि जौ बायदिसिना लोंनानै भिडिअ कलावबो आं जेब्ला लिरनाय फरायनाय बेफोरबायदि समावबो बियो माने भिडिअ कल हरनानै माने बियो आंजों रायज्लायहरोमोन आरो। बिदिनो जौ आखायसो नुयोमोन आं भिडिअ कलाव नायोब्लाबो। आंथ' बिब' हिसाबै बिदिनो भिडिअ कल नायनो बिबाय नालाय, आंथ' नायबाय, बास माबाबाय। दा बेफोरबायदि जौ बायदिसिना लोंनायसो नुबाय आङो फैफाखानाय बेजों, अब्ला मा गाज्रि अबस्था खालामनो हानो। बेफोरबायदिबो जायाखै आरोना। दिनै बे हौवायाहाय कारिगाव गार्डेनखौ माने ससियेल मिडियानि गेजेरावहाय सारा दुनिया गोसारहोबाय आरो बरनाम खालामबाय बे गार्डेनखौहाय। दिनै नंखाय दायावहाय गावनि हिनजावा सासे हौवाजोंसो दोनखारलांदों, नंखाय आं लोगो हमनायखौ दिनै सासे कारिगाव गार्डेन मोनसे बिराद मोजां फेस्टिभेल मोनसे जायगाखौहाय दिनै बियो भाइरेल खालामनानै गोसारहोबाय आरो बे जायगाखौ मुगैहोबाय, गोसारहोबाय बे सोमावसार बसुमतारीया। आं बेफोरबायदिबो सानाखैमोन, सानै हनै खामानिखौ मावनांगौ, मानो बेफोरबायदि हथात खरि बेफोरबायदि खालामनांगौ जाखो। सरि लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट खालाम, जाय नोंथांमोना
नोंथांमोना गोबाङा फोथाया जानो हागौ आंनि बेफोरबायदि आंखौ गोबाङा गाज्रि साननो हागौ बेफोरबायदि देहा सोलेर लाखिदों मादों मानसियानो जानला मोनला आंखौथ' बेफोरबायदि जानला मोनला भिडिअ खालामग्राखाय सिगां समावथ' आं बेफोरबायदि माखासे भिडिअ बायदिसिना माने हेलमेट बायदिसिना हमनानै बानायोमोन दा खानाय गोलाव लायोमोन बेनि उनाव आं दा खानायखौ सिनजाबाय गोबां मानसिफ्रा कमेन्टआव हरोमोन आंखौ खानाया सिनजाफुंबाय गाज्रि फाल्थु नुयो होननायखाय आं दिनै खानायखौ सिनजाबाय नाथाय खानाय गोलाव लानायजों आं गोबां गाज्रिसिनल' सानजायोमोन नाथाय कमेन्टफ्रावबो आरो माखासे भिडिअ बानायनायखौ नायनानै आंखौ गुन्दा सिस्टेम आरो गोबां गाज्रि रोखोम बेफोरबायदि गोबां भाषा बेफोरबायदि बुङोमोन आं खाथिनानै थायोमोन नाथाय आं हजम खालामनानै दिनै खानायखौ आं सिनजाबाय सप्तासे जाबाय आं सिनजानोबो गोसो गैयामोन होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना मा खावलायो कमेन्टआव गासिबो हरबानो जाबाय दाया सोरनि बे साथिलानि ना आंनि नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो नायनानै मोनथिजोबखाबाय फारि फारि फिर दिनै बे दाया आंनि नङा मा जागोन दिनै आंखौसो नंखाय बेफोरबायदि सासे इउटुब सालायग्रा सासे बेफोरबायदि एसे फेमास जानायखौ नुनानै आंनि टेलेन्टखौ नुनानै दिनै आंखौ गाख्लायबाय बेथ' जोबोर गिदिर गोरोन्थि आरो जाय मानसिया आंखौ बेफोरबायदि खालामदों बे मानसिया मालाबाबो जिउआवहाय साक्सेसफुल जाया आरो बेबो सानसेबाबो थैगोन नोंथांमोना दिनै रायजो राजा नोंथांमोन कमेन्टआव मा लिरो बेनोसै आरो आदा आबौमोन